गोजोनफोर जोंनि बर' क्रिएशन चेनेलसिम आरो साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो बेल आइकनाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोनसिम जाहां जाहांआवनो थालांसिगोन माथो नायहां नायहां जायो थैब्लाबो नाया बियो आयो आयो गलाप बिबाराबो सिरिगलांबाय थब्ल बिबाराबो लेरहायलांबाय गलाप बिबाराबो सिरिगलांबाय थब्ल बिबाराबो मानसियालाय मास खर'सो गाज्रिसो जाबायसो नामासोलास नोंलाय मास खुदुमलास बायनोसो नागिरलायस नोंलाय थिक्स मोनाखिसलांस मानसिखौनो माबालै दाख्लै रेस्टुरेन्टाव सासे सिख्लाखौ नुदोंमोन बेखौ नुनायनो फाग्ला जाबाय आं जानाय लोंनाय उन्दुनाय गासिबो बेखौल' नुबाय थायो जेबो सान्स गैला मासथिं बुंनोबो हाया मा खालामबावनांगौथाय आइ लाभ इउखौनो बुंनो हाया जाहैबाय आं फाग्लासो आच्छा बिदिसो जानानै दं एसे उनाव आइडिया सोगोन आं नोंनो स्रस मा जाबाय थाथारा नोंलाय मा जेरावबो गोसोखांहाबनायल' बिदिजों मारै जानांगौलै अडिसनावसो फैदों जों गान खननो आं मा खालामबावनो जाखो गोसोखांबाबो खांख'नो हाला बेखौ माब्रै आं बेनो फोरमायबावनो आंनि गोसोनि खोथाखौ दे जेबो सिन्था खालामनाङा नों आं माबा मोनसे खालामना होथारसै एसे गोसोखौ हमथानानै थाबानो जाबाय